एक्चुअली तिनी तो ताम सानाय गोबां मिडिया सोंसका आइफोन नों सोंबो साबोनो एक्चुअली तिनी और फाइमानी म बेलेखनो सामो काहाम तांग हिमालय म चिनी दफान बागै चिनी जे और MBBWS रक जे संसा खातिनी बरजन कयखा गा आम बिसिं आम खरचा मानजाका गा तिनी और फाइ आंगो किसे सामो तांगै बेलेखनो तंथका मोटामुटी और जे पाइजाक हुनमानो ताबुक तांग हिमालय जतन खानांगै खास्रांगैनाय हकलायखा गा आनि मन सानामो चुंगो नि नखलानो नि नगनि बलंनो नों सम ठीक मा खायनाय नों नायकिनि खायांकाय गुबुन बर फायर जागनाय मानो नर नायनाय दि याखि सिमलांखौनि जागो ओ सिमलां गासे दङ कताल हारि और तो बेबा गुबागरा संसिंकाय बेनि फाइ दं फैया एने मन मानसिया नाहाके तिरि तिरि बरफ माने नायमानो गा बगै जोंनो सतर्क मांनाय चिनि थाइनो चिनि जागानो जोंनो मिलिक मा खायनाय नि सागो तिप्रसानि मानसकांकाय तिप्रसा दफानि बरकनि मानसकांकाय जतन फाइदि ताइ अ थाइनो जों केबन मरिया चिनि दफा तंसाक अ हासाकवा निनि सागो थै तंसाक निनि सागो लांमा तंसाक अ जागान बागै जों नागिर खायथानाय खायसेखौ बेलेखनो हामबाय आচ্ছা अमायके पाल पलखे जतन खानचाके सामु खायके थिनागा तिप्रसा खानचा बा जिकुनु सामु खायन थानतनि बमहाय मा तंनि बखा माने सामु जानो तिप्रसा के पालतु स्लाइजों अमायके जुदि खानचा जुदि अमायके जतन फाइ जुदि पाइबा हायकानो थिनागा सामु खायलेका बमहाय आं तो मानसुगो आनि मुमा आनि मानु देखते तो मानसुगो चिनि रचाबनाय रक नन नायमानो चिनि रचाबनाय रक चिनि रचाबखनो जतन निने दा गौतम हन्दी दा विश्वनाथ हन्दी बाइसो बिहिने जतन जरा दा बिमल सम हन्दी जेरसाम हाबर तनाय जतन जों नायजे जों थानसाखैनो जों रचाबलायो जाय जों गोबां दफान गानबो स्रामलायो गाय जों जुदिनो थानसा पाल बाक्साखै जुदि मानसुकांगे तांगे मे तनाय कगन तंगो तै थपता समुद्र हनै अमा हाके तिप्रसा रक चिनि जेनारेशन रक जरा ताबुक सामुंतां तनार जत्र पाल बाक्सा कचाक कुफु हिनावो जुदि आकु फाक्यांगे तांगे मे तनाय जतन चिनि जे मान थारा बेबा किफिल मानाय ताबुक नर नुगुन दङ आं कुनु पलिटिक्स साना थाया जतन तिप्रसाना हामप्राय नायलियो जे कुनु पलिटिक्स ना खायथुन फियाबा जों जतन पाल बाक्साखै जुदि खरां कायसाखै तिसाकांगे चिनि जे मान थारा अब असम्भव सम्भव नङा 100% नङा अब आनि व्यक्ति वानसुङ ताइ सिनाय नङै बर रक नर वानसुखै बेले चाव